हेलो मला भाई बहा दंब्रा खापसेसो नागिरदोंलै बहाबा मोनो खोमा मोनायाव उन्दुनोखाथारा माथो खापसेबो लायाबा दे नागिरलाय आं थांगासिनो दे सहैबाय लादा फैबायलै मला भाई मोनायाव खापसेबो लायाबाथाय उन्दुनो ओंखारथारा माथो बायदिसिना साननानै थ' बहा मोनो मलाई बै गामि खाथियाव बाजैमोनाव बिसिनावसो गोरा थायोलै बुस्थुआ एसे मोजां थायो बिसिनावसो बेलेगफोरनाव दस्राफोरनाव जाथारालै माबा दैयानो बारा जायो दैफोरखौनो अभार लगाय थारो बै बाजैमोनाव हले एकदम फुलि थायो थ' बिसिनाव आच्छा उरलादा नों गोदो रं नाम्बारफोर गोसोथोफेरदोंना सोफेराखैमोनब्रा रं नाम्बारफोर रायलायफेरदोंना रायलायफेराखैमोन मा बाथ्रा सोंदोंलै मला भाई आंखि रं नाम्बार रायलायफेराखै रं नाम्बार गोसोथोफेराखै आंखि मबाइल गिदिर गैयिजों लाबजों स्क्रिन टाच मबाइल गैयिजों लाबजों खम जारला जादों आंहा लोगो हमलायनायाव मिथिगौ माबायदि जारला जानाय खोन्थादोब्रा उरला दा एसे खोनासंनायसै जौ खहाबनायनि देलाय उरादा दे खोन्था दे माबायदि जामारनाय घटनाया खोन्थालाय खोनासंनो लुबैदों नोंसोरो खोनासंनो लुबैदों र' खोन्थानि आं गोदो रं नाम्बार रायलायनाय समाव स्क्रिन टाच मबाइलबो बारा गैयामोनलै बायनोबो हायामोन स्क्रिन टाच मबाइल बेफोरबायदि लांगाब जुंगाब स्क्रिन टाचजोंसो दाना नायलायनो हायो मोखांजों मोखां रायलायनो हायो आंनि समावथ' बेफोरबायदि गैयामोन जेने थेने नकिया फिसा बायनानै लादोंमोन आं बेजोंनो बोरैबा नांगारफ्लांनायालै रं नाम्बाराबो बिदिनो नांबाय दाना रायलायबाय गोदै मोजां लायथारनोसै लाबोथारनोसै मबाइलावनो समाय लालायथारबाय एखमब्लाथ' मबाइल ग्लासावनो खुदुं हरफ्लांलाय लांग्रा जालायलांबायलै रायलायनानै बिब्दि रायलायनानै गोसोफ्राबो गलिलायलांबाय माथोआबो जिबायदि मोजां गोदै सानसेखालि आं हाथायाव थांनायाव बिमाखौ बोरैबा नुसनफ्लांबाय फिसाजोखौथ' आं नुथाराखै आं जाय सिख्लाखौ गोसथोदों बे सिख्लाखौथ' नुथाराखै आं खनसेबो बिमाखौ बोरैबा लोगो मोनफ्लांगारबायलै लोगो मोननानै फनाव सोंहरबाय आं फिसाजोनाव बेलाय सोरमोनब्रा आंखौ मोद्लाल' बे गगौ नायबाय थानायालाय होननानै फिसाजोनाव सोंहरबा फिसाजोआ खोन्थाहरबाय बेलाय जोंहानि आइसो दा नोंखौ सिनायनाय बायदि मोनदों बियो आं खोन्थाहरखादोंमोन ना ओरैबायदि जाबाय ओमफ्राय दाना बिमायाथ' ओरैबायदि गुफुर गावदांदां जौस्रां आंबो सानबाय बिमायानो एथ' साइसनिब्ला एफा गुफुर गावदांदांबा फिसाजोआथ' आरो मा जाबावगोन फाग्ला जालायबाय आं बिमाखौ नुनानैनो ओरैबायदि फसायनाय मोनखाबाय माने फिसाजोखौ नुवाब्लाबो रं नाम्बार सिख्लाखौ नुवाब्लाबो ओरैबायदि मबाइलावनो रायलायनायजोंनो फसायबाय बिमाखौ नुनानैनो फसायबाय दाना सानसेखालि सिख्लाखौ लोगो हमथारनोसै फैथारबाय बिबो थांबाय आंबो हाखु दाखु ओंखाम जास्लाबा दै लोंस्लाबा बेरे फुंजानि थांबाय ट्रेन गाखोलायनानै थांनानै लोगो मोनहैबाय साला बिफाया गोसोम बनदादा खोमा साला आदिबासि साइस मोनदांलै बिफाया बिफानिसो लागारदोंना साला गोसोम साइस गैया बायस गैया रानथेंदो साला बिमाखौ नायनायावलाय माथो एफा साइस मोनदालाय बोरैथो एफा गोसोम रानथेंथें जाखोब्रा गोसोआव साननानै बोरैबा बावगोमालायनाय जाथारबायलै आं भाइफोर आं बारा गोबाव रायज्लायबाय थायासै साहा गरदसे लोंहोबाय थांदोलै होनना थिनहरनानै ब्लद फैगारबायलां ओरैबायदि जि जारला जादों बेखायनो रं नाम्बारखौ गोसोथोब्लाबो एसे सानै हयै गोसोथोखानायासो मोजांलै लाबोथारनो माथारनो होनना रायलायबाथाय जारला जायो बेखायनो सिगां नायखांनानैसो जबान खालामनांगौ नङाबा जारला जाथारो ओरैबायदि मुस्किल जादोंमोनलै भाइफोर बेबायदिबो जाखांबाय नों उरला दा आंना हले बेबायदि नङालै आं नायग्राबा सिख्लाखौ नुग्राबा जानला मानलाजों जाथारालै आरो एसे गोसोमबाथाय फसायखाथारा आरो बे रं नाम्बारखौ सिगां नायखांग्रोनासो गोसोथोगोन आं बेखौ नङाबा थैनोबो गोसोथोआ आङो देलै आंथ' रायलायनोबो रोङा गोसोथोफेराखैबो नोंसोरसो हायोसै आंथ' मिथिफेरालै माबायदि रं नाम्बार रायलायनाया दिनैसिमबो रायलायफेराखै आङो मला भाई आरो बुंखाबाय जाबाय माथो एसे थाब थांनांगोनलै मोनायाव उन्दुनो ओंखारनायनिल'सो लादों आङो बारा लाजाला खोमसिलायलांबाय मालाबो फुलिथार खाबसेयावनो जाखाबाय माथो आंखौ नांलालै मेंनाय मोनदोंलै भाइफोर हाथायाव थांनानै हाथायाव बैसागुनि बाजार खालामनाया एखेबारे मोथो मेंनाय मोनथारदां थांनानै दुमफ्ला उन्दुनोसै आं ओंखामखौ जाबा जाबाय जायाबा
दुमफ्ला नोंबा जे खुना दोनदोंबा जानोसै जुदि खुना दोननायखौथ' होयोबासो दुमफ्ला थांनानै जालालै थौ थांसै जाथारबायबो लादा दानो आंहाथ' जाथाराखैमोनलै एसे नांबावोसोमोन खापसे मोनबावनायबासो थिग जागौमोन गारमायानो माथो मानगाथारासैब्रा खापसेल' सोराबाथाय माबा गारमायासो बांसिन मानो खापनै मोनबासो एसे दमन जायो आरो हारसिं गंसेबाथ' हले आराम फुरा जाखाबाय एसेल'जों गारमाखौसो इगुला होनाय जायोलै आंना जाबायलै मोला आदा खापसेयानो मानोथो एफा लोंनो बारा लोंबाबो अखानायै सिखारनो बायोलै खामानि दामानिसो मावनो बायो थौ आरो गाबोन लोंनाय जाखागोन ओरैनोबाबो सानसेयावनो एफा लोंबालाय बोरै जानो सानफा एफा लोंनांगौब्रा थ'दो आंबो जाबायलै आंबो खापसेयावनो जाबाय दिनै बारा लोंबादोंमोनलां दिनै दे नोंसोर थांसैबालाय आंलाय हारसिंलाय बोरैथो थाबावनो जाबाय दे गाबोनफोर मोजां लोंसै उनफ्राव बैसागोबो नै गाबोन सफैथारनोसै दे जासिगोन थौ होमबालाय मोलाबाय सिन्था खालामनाङालै नों लोंनायखौ आं होगोन ना माब्लाबा मोजां लोंहोगोन आं नोंसोरखौ माथो सिन्था खालामबाय थादों लोंनायखौलाय दिनै सानसेया बेयावनो दोनथ'लाय बेसांखौनो जाबाय सानना लाथ'लाय गाबोन समफोर बोरमा लायनानै बोरमा एवना होगोन नङा दे थौ जाबाय एसे जाहांबायलाय आंखौबो आरो खापसेसो मोनबावनायबाथ' आराम जाथारसिगौमोन दे दाबो जेबो नंला गाबोन समफोर होथारसैलाय माबा माबि एवनानै थौ